खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आधार कार्डखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गेदेर फोसावनाय। आधार कार्डखौ लानानै मोनसे गेदेर थांखि लानो थांगासिनो दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फोसावनाय बादिब्ला बैसोगोरा सुबुंफोरा दानिया आधार कार्ड बानायनायनि गोनांथि गैलिया, मानोना बिसोरनो आधार कार्ड होनाय जाखाबाय। दानिया खालि उन्दै गथ'फोरनि थाखायसो आधार कार्डखौ होनो नांगौ। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बादिब्ला आथिखालाव मोनसे गोदान नेम खालामनाय जागोन, जेराव बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय आधार कार्ड नागिरोब्ला खालि जिल्ला बेंगिरियासो होनो हासिगोन। बेनि अनगा गुबुना बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय आधार कार्डखौ होनो हानाय नंलिया। बेनि फिथाइ महरै बांलादेशनिफ्राय फैनाय सुबुंफोरा आधार कार्ड बानायनो हानाय नंलिया। बेनि लामाखौ थोंजोङै बन्द खालामाखै, नाथाय जुदि सोरबाफोर आधार कार्ड बानायनो थाखाय गनायथाव सुबुंब्ला बिसोरो जिल्ला बेंगिरिनाव बानायनो हागोन। सिगाङाव आधार कार्ड सेन्टार एबा एसडिसि अफिसाव बानायनो खाबु मोनोमोन, नाथाय बे खेबाव डिसिआ गाव नायालासिनो आधार कार्ड बानायनो हानाय लामाया बन्द जासिगोन। गोदानै गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा जाहाथे आधार कार्ड मोना, बेनि थाखाय बे गेदेर थांखिनि सायाव फैगौ केबिनेटनि सावराय जथुमाव बे थांखिखौ लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरां बिलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। फिन आरोबाव सासे बर' सेंग्राया अबथिरायै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुंखौ बर' बाजारनि बिरखां बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बिरखां बर'आ फोथाराव ट्रेक्टरजों हालेवनो थांनाय समावनो ट्रेक्टरा बेलथायनानै होसिननायनि जाहोनाव दुखुनांथावै जिउ खहा जायो। 16 साननि उनाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों शिबसागरनि अएनजिसिनि गेस लिक जानायखौ बन्द खालामनो हाबाय, जेराव बे गेस लिक जानायखौ आमेरिकानि रोंगौसाफ्रा बे जेंनाखौ सुस्रांनायाव गोरलै खालामनो थाखाय 200 टन लिरथायखौ दैखांनो हाग्रा मोनसे गेदेर ट्रेनखौबो लाबोनाय जादोंमोन। आमेरिकानि रोंगौसाफ्रा गेस लिक जानाय पाइपफोरखौ बोखारनो खामानि मावनायजों लोगोसेनो रिच दाथायखौबो थौसिन जायगायाव फबनानै लिक जानाय पाइपखौ सिल खालामनानै बृहस्पतिबारनि समाव बे खामानिखौ फोजोबनो थांखि लादोंमोन। नाथाय बृहस्पतिबारखालि फोजोबनो हायाखैमोनब्लाबो मैया फुंनि समाव बे अएनजिसिनि गेस लिक जानायखौ आबुङै बन्द खालामनो हाबाय। रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिसनि बिबाङा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थांनाय एप्रिल दाननिफ्राय जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि अनजिमाया जागायजेनदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला दासिम जापानिज एनकेफेलाइटिसजों सा 32 सुबुंनि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिसनि पजिटिभ केसफोर ओंखारदों। बेनि मादाव 12 केसफोरा कामरुप जिल्लानि आरो नलबारिनि सा 8 आरो बेजों लोगोसेनो बे जापानिज एनकेफेलाइटिसजों दासिम 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बे जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ बजालिनि सासे, बायहाटा सारियालिनि सासे, नलबारि खग्रापारनि सासे आरो गुबुन सासेखौ नगावनि होननानै सिनायथि होदों। बेखायनो जाहाथे बयबो सुबुङा सांग्रांथियै थायो, बेनि थाखाय खावलायहरदों जिएमसिएचनि डक्टर अच्युत बैश्यआ। बिटिआरनि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननि सिङाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोलनि सिभिल सार्भिस बिजाथिफोरनि थाखाय बेसेन नाङै इउपिएससि एपिएससिनि कचिं होनो थाखाय थांखि लादों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा। मुकलमुवायाव सानै मोसौ सिखावफोरखौ पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो हादों। बे सानै सिखावफोरजों लोगोसे गंसे मोसौ सिखाव खावनायाव बाहायग्रा गारिखौबो बोखांनो हादों पुलिसआ। पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हमजानाय सानै सिखावफोरखौ इमरान हुसैन फान्दा आरो गुबुन सासेखौ सिमान्त दास लुल' होननानै सिनायथि होदों। मानास नेसनेल पार्कआव सासे सुरां सिखारि खालामग्रा सुबुंखौ हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे हमजानाय सुरां सिखारिखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय सुरां सिखारिखौ चिरां जिल्लानि कमरसालि गामिनि थागिबि नमल मोसाहारि होननानै सिनायथि होदों। सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि ओनसोलनि 19 जुननिफ्रायनो गोमानानै दङ पुजा बर' मुंनि सासे सिख्लाया। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला 20 जुन खालि दिकियाजुलि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन, नाथाय पुलिसआ दिनैसिमबो बेखौ नागिरनानै दिहुननो हायाखै। बेखायनो पुजा बर'खौ सोरबाफोर लामा सामा बहाबा नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नाम्बार 9101245252 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बावैसो सान सिगां रायजो सोरखारा केबिनेटआव राभाफोरनो राभा जौगाखां खुंथाय होनो थाखाय थांखि नाजावनायखौ बरायदों राभा हारिनि माखासे आफादफोरा। राभा हारिनि गोबां आफादफोरनि गोबाव बोसोरनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानायखौ नोजोर लाखिनानै रायजो सोरखारनि केबिनेटआव राभा जौगाखां खुंथाय होनो थांखि नाजावनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों गोबां राभा हारिनि आफादफोरा। मैया बे आयदाखौ लानानैनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गागसा गामियाव कक्राझार जिल्ला राभा जौगाखां परिषद
क'क्राझार जिल्ला राभा फरायसा आफाद, राभा साहित्य सभा बायदि आफादफोरनि खौसे बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों बावैसो सान सिगां रायजो सोरखारनि केबिनेटआव राभा जौगाखां खुंथाय होनो थांखि लानायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा, रायजोनि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया, आसामनि मन्थ्रि डॉ रमेश पेगु बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।